So guys, welcome to my back to the channel in another vlog. Oke guys, जों माने बेखौ मेदामनाव हैनो नागिरदों नैबे माबा दोनग्राखौ बेखौ थेलायाव बजाय होबाय सानै लोगो फैबावगोन। थ' गाइस बे माने बथल दोननायनि रुम बे माने बथल दोनग्रा रुम आरोना नैबे सब कार्टुन थाना सब सेसा बथल गोजा। So guys, ओमफ्राय आं माने मेदामनि फुल बागान आनारस बागानाव हाबैनि फुल बागान आनारस बागान माने ओरै दं आरोना ओरै नायनो थांनि माने नैबे सब जबा बिबार दंफां गोजा ओरै सिङाव हाबना नायनि मा दं। So guys, ओमफ्राय नैबे माने आनारस बागान आरोना मेदामनि आनारस बागान माबा दा फिथाइ गैया थाइसेबो आनारस बागान गोजा आरोना बिराद गुवार बे आनारस बागाना माने ओरै फुल बागान दं फुल बागानखौ हाबना नायनि। So guys, ओमफ्राय नैबे ओइबे थाराय बायदि फुला मा फुलथाय। So guys, नै ओमफ्राय बिबारा नैबे दासो फिसा फिसा बारहांदों आरोना गाइस ओमफ्राय गाइस नैबे सब मा फुल दंथाय आं सिनाया गाइस। So guys, ओमफ्राय बे मा फुल नोंथांमोना मिथिबा कमेन्टआव खिथाहर मा फुल थायो। So guys, आं बेखौनो बुंनो सानो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै जइन मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो मानोना आंनि गोदान ब्लग हगारनाया नोंथांमोननियाव थाब सहैयो गाइस। ओमफ्राय ओरैजाय माने फुल नायबावनि माने नैबे दाउला खिंगुर फुल आरोना गाइस। So guys, ओमफ्राय ओरै फुल मोनसे दंबावो नैबे मा फुलथाय बिलाइनिफ्रायनो बिबार जायो आरोना बे बिबारा गोमो मा बिबारथाय बे आं हमनायासै आरोना नोंथांमोना मिथिबा खिथाहर कमेन्टआव। नै बायबायसो खाबाय रायनाय नङा बे लांसै आं बेखौ। So guys, होमबा दिनै ब्लगखौ बेखिनियावनो दोनसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर गोदानै जइन मोनदोंबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। गोजोन्थों।